खेबसेबाव खुलुमनानै लाग्रोहरबाय आरो आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो मोजां दङ आंहाबो दासान्दि एसे मोजां दङ लोगोफोर ओमफ्राय आं दिनै माने न'आवसो थांनो नागिरदों आरो ओइसोना फिसाजोआबो देलायखाबाय न'आव थांनो ओंखारदों आङो बिमा बुरिखौ नायनोसैलाय आइखौ नायनोसैलाय बाबा थैनायनिफ्रायनो लानानै आं न'आव थाङाखै लोगोफोर श्राद्धनिफ्राय आरो श्राद्ध बायनानै थांनानै फैनायनिफ्रायनो आङो थांफिननो मोनाखै ओमफ्राय दिनै आङो गोसोखांदों बिमा बुरिखौ नायनो ओमफ्राय दा थांनोसै आङो लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो नायनानै मोजां मोनोबा अननानै प्लिज लाइक खालामनानै हो थांनोसै ना सोरखौ नायनो होनदों आबैखौ नायनो नागिरदों ना आबै बुरिखौ आबैया हारसिं जाबायना आबौ गैला ना ओंखायनो आबैखौ नायनांगौ ना जोङो होनबा लोगोफोर थांसै दे गारि गाखोबाय लोगोफोर आं दा थांगासिनो आइमोनाव थांगासिनो आरो ओमफ्राय दा आङो स्कुटिजों फैनाय जायासै मानोना दिनाबो एसे थान्दा ना ओमफ्राय बोराया दा बेलासियाव फैगोननो आं दा फुंनि टाइमाव फैग्रोबाय आरो जों सानैजों बिमा फिसा थिनालियाव ओंखारनानै जों नै दा फिरफिलि गारि लाबाय ओमफ्राय बिमा फिसा थिनालिनिफ्राय आरो जोंनि न'सिम 10 किल'मिटार गोजान जायो नालाय लोगोफोर दा जोङो न'आव थांगासिनो थारुंगुरियाव आरो बिमा फिसा सानैजों नै बाराबो जा नांखायोना बेबायदि फिरफिलि गारियाव बार नांखायोना लांदां जायोना सोर बे मा थांनो नागिरदों हा आबैमोनाव बिबैखौ नागिरदों नै मोनफैबाय लोगोफोर न'आव रावबो गैया नै बाजैमोनहा स्कुलाव थांजोबदों सनिबार ना दिनैबो स्कुल दङ जानोसै ओंखाम दाउदैजों नाफामनि आं जाबोखादोंमोन न'आव ओमफ्राय जानोसै बिबाजै जाहोबाय मोजाङै मोनदां नै लामायाव दङ आङो दा ओमफ्राय नैबे बाबानि बिफां नै ओरैबायदि मोजां मोनो बाबाया बियो श्राद्ध खालि माबाबो बाबानि माबायाव दोननायमोन आरो साजायनो ओमफ्राय बेखौ दा गायनानै दोनबाय नै लामायाव नै बेयाव मोनसे बेरा होनानै दोनबाय नैबेजों जोंना गेट जाबाय लामा बेयाव मोनसे बैयाव मोनसे गायना होबाय आरो नै बोरायाबो फैफाबाय आंजों फैबाय आरो आं सिगां फैग्रोदोंना दहाय ओमफ्राय दा नै बहाबो फैबाय स्कुटिजों फैबाय नोंथाङा फैनायबो जायोमोन नोंथाङा फैबाय नै रायलायाखै गावहा फैबाय माथो मोनफैबाय मोजाङै मोजां मोनफैबाय रायलायनो रोङालै बियो बांद्राय रायलायाना ओमफ्राय नै मालाय एन्थाब फिथा लारु देदों बाजैमोनहा
थांखो बुजिव लायगोन होनलाय आहा दखानाव थांनो नागिरलायबाय साहाबो फुदुंबाय लोगोफोर बेलासिनि टाइम जाबायना ओमफ्राय नै ओंखाम माइब्रा एसे एवदों ओंखाम माइब्राबो एवनानै जानोसै सानलायनानै एवबाय आरो दा दसे खोबनानै दोनबाय आं ओमफ्राय दा एनथाबबो एवगासिनो फारसे एनथाबा जोंना माबायदि एवो नायदो नै एनथाबा जोंनि एनथाब एवनाया खोस्लिजोंसो बानायो जोंहा ओमफ्राय नै सिबिं होबाय दा सिबिंजों सिनिजों लागायनानै होबाय आरो ओमफ्राय दा बेखौ रल खालामसै आरो थननोसै दा थनबाय दा नै जा गोथाव जायोना दमासिनि नामै जाबाय आरो लोगोफोर मा बिलाय आरे हांसो ड्रेसबो सोलायासै बिहा गोजां बोथोराव ड्रेस सोलायजायो दानो दा उन्दुनोसैबासो सोलायगोन गोजांनायाव ड्रेस सोलायलानो मालाय बिखुनजोना आलासि जानो फैदों नै जेन्टेलमेन देलायबोथारदों खानायाव कालार होलायलायनाय होआसै खानाया गोसोमखा आरो जिं जिङावल' एसे एसे मोनदों दा मोनानायखायनो मा होआखैलै कालारखौनो सैया आङो न'नि हांसोआ मेजेम जायोलै बायनायबासो हारा सब जागौमोन नै हांसो गोदागासिनो जोंना बिदाया नै आराथ'ब्रा निर्मल पान्डे जानांगौ दमासिनि बयबो जानायखौ जोंबो एसे सोलोंलाबायनो नागिरदों दमासिनि लोगोफोर एसे सोलोङो जोंबो मोनदेले फिसा पेन्सिल दाहाय गोलैनायखौल' नै हांसो बेदरा मोनबायानो जोंना एरहरलायबासैसै मोननोसै एसे नांबावगौ नै नाइट पार्टि जासिगोन आरो मोनानि जानोसै दमासिनि मोनायाव नै अमा एवनाय लोगोफोर अमा एवनायबो नै ओंखाम जादों बेजों बिसालथे ओमफ्राय बे आंनि फंबाय जोबथैनि हांसो बेदर जोबथैनि फिसाला थांसै आंहा थांदो दे थादो दे थांसै लोगोफोर थादो थांनोसै लोगोफोर आङो न'निफ्राय ओंखारबायानो नै हजोंबो लेंहरबाय दखानबो दं नालाय कास्टमारफोर लेंहरलायबाय लोगोफोर जा खेंखेंखा आलासि जाबाबो आलासि जाबाबो सुख जानो मोना दखानदार मानसि जाहैबाय नालाय लेंहरगासिनो जारला मोनबाय आङो थांसै आदा थांसै मामि आदा बां मा खालामदोंलाय हा लाखांबायब्रा नै बेटारि सालायो मालाय आदाया ना बुरजा मोननाय मोनैनि खोथा नङा आदाबा नों बेफोरबायदि मावदों बेनो दैनुबाद ना ओरैनोथ' थायाखैना ना आदा ना थादो सासे साख्रि मावबाय नोंहा बिदिनो मावदो आदा जेबो नङा जिबनाव बेफोरनि थाखाजोंसो हायाथ' साख्रिआवलाफ्रा थादो लाखांबाय नै आदाथ'ब्रा थांसै नै मालाय साख्रिआवलाबाबो गस्लाखौनो गाना बियो
इरिगेसनाव मावलायलायो न'आबो नै लुबाय हायाव नै थाया आयु आं मा बुन्दानखौ सानदों नै था हरनोनो आंनो था लायगासिनो बिसोरा बैयाव सिङाव नालाय नै हाया जा गोलाव गोलाव फाग्लासो हुरा नै था जावगासिनो आंनो हरनोनो थांसै लोगोफोर दे दिनैनि ब्लगा बिसिमल' जागोन लोगोफोर बाय बाय लाभ इउ अल बयनिसिमबो खुलुमहरबाय दे नै एनथाबबो लाबाय बाय बाय मा से गुड बाय वेब गुड बायसो होनो बाय बाय